मोजां लाबोनो थिननाया सोर उसुरखौ लाबोखो नोंलाय अजाखौ मोनाखै ओंखायनो बेखौ लिंनानै लाबोबाय आङो हाबा होनो हाबानोथ' जायोना अभी मजा आएगा ना भिड़ो सिनायलायनो हायाखैमोन माथो बुदां उसुरसोलाय ड्रेस सोलायनानै फैनायखाय सिनायनो हायाखै आं फाग्ला फाग्ला आंनाबो दंथ' बिदि ड्रेसा र' गानना फैनो आं बे उसुरा जोंखौ बोरै हाबा होगोन जेनेबा हाबाल' जानो होग्रोदोब्रा जानाय जायैयाव नि बाथ्रासै Why are you running? Why are you running? Sorola आं जाबाय फाग्ला सरला आं थासान्दियाव नों बोरै मोननो आं जाबाय उसुर रायजोनि उसुर राजा क्या सीन है सरलाखौ आं मालाबाबो नोंसिनि उसुर रायजोआव हरनो हाया दे बिदिब्ला दावहाया जाथोंसै जायनो देरहागोन बेनो सरलाखौ मोनगोन सबखौ मा गोदाव सोराव जालाजोबखो ओंखायनो जात्रा गान गाग्राफोरखौ लिंनो नाङा ओंखारदोंमोनलै आं बे जात्रा गान गाग्राफ्रा सिमां माने सपनायैनो नोंमारगौ खोमालै माथो जामारबायसो नैबावबो बे फाग्ला बिदिजों जायो सबखौ बिदिब्ला फै सोर देरहायो नायनि दे बिदिब्ला दावहाखौ जागायजेननो